बेयावनो आंनि इउटुब फेसबुक चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। ओमफ्राय आं दा मोखै खानाय देखायदों। जोंहानाव मेल्ला मोखै दं बे गरम बोथोरनि मोखै जानो हागोन, बायनोबो हागोन। मोनबाय नै खानो फैदो खारजि मोखै खानो फैदों। या मोनबाय खारजि मोखै नैया नाय एसेबां बरिया बरिया खादों। या सु गोजा नै खारजि मोखै बे या जोंहानि न'निनो खारजि मोखैया नाय नैया मेल्ला खारजि मोखै दं जोंहा बागानाव नैया नाय नैहाय नायलायदों नैया नै सोरबा बायनोबा जरा 200 थाखा मेल्ला खारजि मोखै दं जोंहा बारियाव बहा नायनो बथिं नायनो बिराद गिलिर जाबाय। आरो दंबावोसो दहाय खानाया बैयाव दोनहैबाय। नै बेयाव दं नैया मेल्ला दंखायो जोंहानाव खारजि नैबेलाय मोजां ना गाज्रि जाखो